हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। भिडिअआनो जाहैबाय कमेन्ट्सनि रिप्लाइ। मानोना आंनाव सानैसो साबस्क्राइबारफोरा सोंहरदों आरोना, आब' अबे नोंनि रुम सिङाव थानाय बिफाङा मा होननानै। ओंखायनो आं बे बिफांनि सायाव भिडिअ लाबोनाय जाबाय। ओरैनोथ' भिडिअ लाबोआब्लाबो जागौमोन, मेसेजजों खोन्थाहरबाबो हायोमोन। ओरैनो थास्लायस्लाय होननानै आं भिडिअखौनो लाबोनाय जाबाय आरोना। दे बिदिब्ला भिडिअखौ जागायलांदिनि। नै बिफाङा बेनो, बेखौ लाकि बेम्ब' होननानै बुङो। ओमफ्राय बर'आव मा बुङो आं बेखौ मोजाङै मिन्थिया दे। लाकि बेम्ब' माने बे बिफाङा लायनो लाकिनो आरोना। ओमफ्रायो बेम्ब' माने बियो औवा बायदि नालाय, ओंखायनो बेम्ब' होननानै बुंनाय जायो आरो। नैबे बिफांखौ रुमाव साजायना दोननो थाखाय बेबायदि जगार लानो गोनां जायो। अन्थाइ एसे लानो नांगौ, अन्थाइखौ फिसा फिसा लाबा मोजांसिन जायो। आंना एसे गिदिरद्राय जादों। ओमफ्राय जग लानांगौ, बिदिनो गिलासफोरावबो दोनजागोन आरोना। दै नांगोन ओमफ्रायो। नै ओमफ्राय अन्थाइखौ बेबायदि जगाव सोनो नांगौ आरोना। अन्थाइखौ आं सोआखै दे, आंना आखाइया एसे गिदिर नङा। बे आखाइया मिस्टार बर'निसो। ओमफ्राय बिदि अन्थाइखौ सोदो जगाव। नै बेबायदि सोनानै लाकि बेम्ब'खौबो होदो, बेबायदि सोदो। नै दाना आंना लाकि बेम्ब' सोनाया जाबाय। ओमफ्राय बेयाव दै होनोसै। दैखौ एसे लोम लोम होनो नांगौ दे, नङाबा थाब थाब राननो नागिरो। आरो रानब्लानो दैखौ होबाय थानांगौ आरो सोलायगारनोबो नांगौ, लेथ्रा जायोना दैया। नै जोङो लाकि बेम्ब'खौ गिलासाव सोखांबाय। नों बुंगौमोन नामा? आं बुङालै, नों बुं। आं बुंनांगौ? दे होमबा। बेयाव अन्थाइ ओमफ्राय दै ओमफ्राय लाकि बेम्ब' सोबाय आरो। नै रुमाव बेबायदि साजायना दोननो हायो आरोना, समायना नुयो। ओमफ्राय रुमफोराबो एसे थान्दा जायो दे। बियो 15 दिनसोनि उनाव रोदा ओंखारो दे। नै आंना रोदाया ओंखारबाय, ओमफ्राय दैयाबो लेथ्रा जाबाय आरोना, सोलायनांसिगोन। नै रोदाखौबो नायनो हागोन। नै बेबायदि रोदा ओंखारो आरोना। ओमफ्राय गोथाङैनो थाबाय थायो बुस्थुआ। नै रोदाया। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नै जोंहा मिस्टार बर'आ लाजिदो, आंनि खिथुनाव थादो। ओमफ्राय नेक्स्टआव आं मा हायो जेखि जाया मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनगोन। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।